फुदुंना खेबसेखौ सोजानो सानदोंमोन आं बिराद गोथाव हेल' लोगोफोर आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायग्रोना लानाय जाबाय जों दिनै मोनसे ब्लग लाबोलायबाय नोंसिनिसिम मोजां मोनदोंबा इन्ट्रेस्ट दंबा जोबजाबसिम नायलांदो आरोना फान्थाव फ्राय एवनो नागिरदों आरोना जोङो फान्थाव फ्राय एवनो नागिरदों बेखौनो देखायलांनो सानबाय दिनै नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम बिदिब्ला देखायलांबाय थानोसै आङो नायलांबाय थादो नोंसोरो मिक्सआव होना लाबाय मोनगासिनो टमेट' पियाज सामब्राम गुफुर होनगासिनो आरोना ओमफ्राय नैबे मस्ला मस्लि ओमफ्राय नैबे फान्थाव एवफ्रामना लाग्रोबाय आरोना जोङो न'नि जोंना गायनाय मुलिबो होआखै ओंखायनो दसे 1 मिनिट एवफ्रामनायावनो बिदि जाबाय आरोना लोगोफोर बायनायफ्रा एसे राखाब राखाब जानो हागौ एसे गुरै गुरै जाजासिम एवना लाखादो आरोना नोंसोरो गुरै गुरै जाजायो मस्लाखौबो होखानोसै होखाबाय जों बेयाव जिरा पाउडार दङ दुन्दिया पाउडार दङ ओमफ्राय गलमरिस पाउडार दङ ओमफ्रायो बानलु पाउडार दङ आरोना नोंसोरबो लोगोफोर बानायनानै जादो जोबोद गोथाव जायो दा जानानै देखायनाय जोङो नायलांबाय था बे जाहैबाय गोथाङै जागोन आरोना अरुणाचलनि मानसिफोरा गोथाङै जाखायो बुहुद मानसियानो मिथिखायो आरोना बेखौ गोथाङै जागोन आरोना जोंहा आदानि बिमा फैदों नालाय नायलांबाय थादो नै बे मानामुनि ओमफ्राय बियो माइसुन्द्रि ओमफ्राय बियो मैसुं ओमफ्राय लाइबो दङ नै गांनैसो ओमफ्राय नैबे मैगंखौ मा होनोथाय सोरबा सिनायगोन नामा हाग्रासो नाथाय जोंथ' हाग्रासो बुङो बिदिखौ अब्लाबो जायोबालाय जि गोथाव जायो बियो ना बिनि टेस्टआ अलकबि बायदि आरोना लोगोफोर नायलांबाय थादो दा जानायखौबो देखायगोन आङो आबैया जाबाथाय बिसिनि मानसि आरोना अरुणाचलनि मानसि आबै आरोना बियो जादानि बिमा नै दसे गावनि थाव ओंखारजासिम संबाय गोदौहोबाय आरोना बेखौ एबार होसिगोन नै एबार फान्थाव होसिगोन 1 2 3 गथा गथा नालाय बेखौ दै एसे होनानै गोदौहोबाय थासिगोन बिनि उनाव मोनसिगोन थागोन नायदो लोगोफोर जानोसै बिखाबाय गोथाव जादों जानाय बिसोरबो गोदान नायै संनांगौ ना लोगोफोर न'आव मोनसे मैगंखौनो मोनसे स्टाइल जाबाय थानो बायोना ओंखायनो गोदान स्टाइल जानांगौ आरोना दै फिसा संखाया अरुणाचलनि मानसिफोरा बिदिनो संनायलायदो आरो बेंगलिफोरनि स्टाइल बियो बेंगलिफोरा बिदि सङो सिगांबो जाखांखाबाय आरोना जोङो
दिनैहाय भिडिअ देखायलायनो होननानै देखायबाय आरोना नोंसोरबो न' जानानै नायनो हागोन नैबेनो आरोना संग्राया सिख्लाया संग्राया बेनो आं भिडिअ लाग्रा संग्रा हा नैबे जारौआ ओंखाम खुरगासिनो लाजिसोगारो माखौ एसेबां लाजिखो ओहो ओहो होनगासिनो नै गथ'फोरनो ओंखाम खुरना होदों ओमफ्राय नै एवखांबाय जा गोथाव नुखाबाय नायदो लोगोफोर न'फोराव खनसेबाबो ट्राइ नायथार दै बे भिडिअखौ नायदोंबा सोरबा खनसेबाबो जानानै नायथार बिराद गोथाव जायो नायसै आङो दा माबायदि जादों गोथाव जादों गुदुंथार खेबसेबाबो जानो सानदोंमोन आं बिराद गोथाव जाबाय जाखांबाय लोगोफोर आङो जि गोथाव जाखादोंना नोंसोरो न'फोराव बे भिडिअखौ नायदोंबा न'आव खेबसेबाबो ट्राइ खालामनानै नाय बिनि उनाव कमेन्ट लिरना हर आरोना गोथाव जामारदोंना जामाराखै जोंथ' बिराद गोथाव मोनदों बिदिनो जाखायो जोङो फान्थावखौ हाखावनानै जाया आरोना जोङो बाजि साजि जेबो बानाया बिदि एवो ओमफ्रायो बेसनजोंबो एवो बिदि एवो आरोना गथा गथा बिदिनो जायो जोङो नोंसोरबो लोगोफोर जानाय नायबानो जाबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो मोजां मोनदोंबा शेयार खालामना होदो भिडिअखौ फार्स्ट टाइम नायदोंबा साबस्क्राइब खालामना होदो आंनि चेनेलखौ अननानै बेनोसै आरोना भिडिअआ बेनोसै लोगोफोर टाटा बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन